बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 23 फेब्रुवारि 2020 रबिबारनि सानसेनि बरादखौ लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां आं फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननाया जाफुंगोन। देहाया मोजाङैनो थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ। गुबुननि हेफाजाब मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोनगोन। बेफार फालांगियाव जोबोद मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननाया जाफुंगोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। समाजाव मान सन्मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो दिनै मावफुंनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। फरायसाफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोर मोजां। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन। देहाया मोजाङै थानाय नङा। रांखावरियाव मोजां नङा। बेफार फालांगियावबो मोजां नङा। जेबो गोदान खामानिखौ दिनै मावथ'यैआनो गाहाम जागोन। नङाब्ला खहाया बांनायनि सम्भावना दङ। न'खराव एना एनि फैनो हागौ। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोजोननाय फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। अदेबानि खरसायाबो बांगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। समाजाव मान सन्मान मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। फरायसाफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोर मोजां। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोजोननाय फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। अदेबानि खरसायाबो बांगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। समाजाव मान सन्मान मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। फरायसाफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोर मोजां। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोजोननाय फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। अदेबानि खरसायाबो बांगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। समाजाव मान सन्मान मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। फरायसाफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोर मोजां। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि हेफाजाब मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा गोजाम लोगोखौ दिनै बहाबा लोगो मोनगोन। गुबुनखौ गोरलैयै दाफोथाय। गोसोनि साननाय बादियै खामानिखौ मावोब्ला जाफुंसारगोन। सोरबा आइजोनिफ्राय अननाय मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव बोलो बांगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। समाजाव मान सन्मान बांगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोद मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोर मोजां। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव
मोजां बेफार फालांगियावबो जोबोद मोजां मुलाम्फा मोननो हागोन समाजाव मान सन्मान मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोजोननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै गोबां मुलाम्फा खामायनो हागोन समाजाव मान सन्मान मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया मोजाङैनो थागोन गुबुनजों बाख्नाय जागोन धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोजोननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन समाजाव गोबां मान सन्मान मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन गुबुना नोंखौ बाख्नायगोन मकर राशि दिनैनि साना मोजां गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गुबुननिफ्राय अनसायनाय मोनगोन अदेबानि गोसोआ गुलाय गुजाय सोमजिनो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन मोननो गोनां रांखौ दिनै मोनफिननो हागौ न'खराव सोरबा आलासि फैगोन देहाया मोजाङैनो थागोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोजोननाय फैगोन न'खराव अनलायनाय फैगोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोद मोजां धोन मोननायनि सम्भावना दङ बेफार फालांगियाव जोबोद मोजां मुलाम्फा मोननो हागोन समाजाव मान सन्मान मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुनजों अनजागोन मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन गुबुननि गोसोखौ दिनै जै खालामनो हागोन रांखावरियाव मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन समाजाव मान सन्मान मोनगोन बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा मोननो हागोन दिनै न'खराव अनलायनाय फैगोन सुथुरा नोंजों जेननांगोन देहाया मोजाङैनो थागोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव आं बेखौनो खावलायनो लुबैयोदि जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव गावबा गावनि बरादखौ नायबाय थायो आरो मोनथिनानै लायो एसेनोसै गोजोन्थों।